खान्थाल जानो फैलायबाय नै बुरिमोनाव खान्थाल जाग्राफ्रा नै गथ'फ्रा चलो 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 गेलेगा दे आच्छे चलो मोजां सलाय आगोलाव साखा गैला नामा आगोलनि साखा गैला बबे अ दंथ' आरो सिदालाब्रा समानावसो जायो बोरो खान्थाल जाग्राफ्रा बोरो खान्थाल जाग्राफ्रालाय बोरो नै जोंना बुवारिया अन्थाव बाथावनो खान्थाल दाननांदों बिसोरा नोंनिसो बिहामजो नंसिगोन जि मावथि सनाफोर नै सनाफोर खान्थाल जादों दानदों बिसोर जानो रोङा दाननो रोङा आं दानोबा होथारोथ' आरो आबै देन्थायावबो बेखौ दाङो बै थास' बिलाइया एसे आथा गोजासो नै जेबो नङाब्रा आथायालाय गैलाहाय नांजोबखासिगोन आंनाव नांसिगोन बरिया दानखायो खान्थाल दाननो नांगौबा लेंहरनो हागोन बै माबाना मा होनो लोगोफोर सोरबा दानना जानो रोङाबा नै आंखौ लांफै रायजोफोर आं लांना हैगोन गोरोंखा आंनो ओमफ्राय दानना होनायनि मोननै मोनथाम जाबाय गोथाव खान्थाला जानो फैबाय मादि जाखो नै बिथ' खान्थाल जादोंना मा जादों नोंसोरलाय गथ'फोर मोजां थुथुलायाबो लांबाय मोजां मोनथारो मोजां खान्थाला जानो नै खान्थाल गोमोन जादों गथ'फ्रा गरम जोंहा गोथां हानना जाथोंसै खान्थाल गोमोनखौ जादों एसे लेथ्रा जायो मोजां जा गुसुबो जाथारबायहाय देरमारबाय ओंखायनोथ' नैबे नङा नैबियो बैयो एसे फिसा मोनदां आरो जायगाबो गुवार आदाराबो होबाय थानाय ना मोजां जायगाफ्रा उनाव मालाय जि जादों नै मेंख्ल' जाजोबलायबाय खान्थाल गोमोन जानाया नैहाय नै बिदि दाबो जाजायो नै बिदि दाबो गिदिर गिदिर जाजायो नै याव दं नै बेगरा नैबो नै नै जादो बिलाय बे मोनथामखौ इलाय दाबुआ गिदिर गिदिरथारहाय हाजो गरानिया गथ'फ्रा आंगायबाय